Hello guys, नोंथांमोना बे आंनि गोदान भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोबा नायलांगोन होननानै आसा खालामबाय। स' भिडिअ लानाया जादों मानि थाखाय भिडिअ लादों नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ भिडिअखौ मानि थाखाय लादों। स' भिडिअखौ जोबजासे जुदि नायलाङोबा मोनथिगोन लोगोफोर जोबजासे नायनो राबाव भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा नायलांगोन होननानै आसा खालामबाय। स' भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामसै लोगोफोर। अब थांनो नागिरदों दे जों जादो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था होनबा मिथिगौ आयौ जोंखौ आब्बै मैयानिया सारप्राइज होननाया दिनै खिन्थानोसैब्रा जोंहा थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जों बहा थांगासिनो स' लोगोफोर नायलांदो दे दायो जोङो लाइन जानो थांगासिनो नै लावदुमायाव सा लोंगासिनो नै आइ कार्डआ दिहुनखादो माखौ आद्राखौ फाइनालि जों दिल्ली मोनफैबाय दिल्ली एयारपर्टआव मोनफैबाय जों ना मैयानि भिडिअ सारप्राइजआ बेनोमोन आरो स' लोगोफोर नायदे भिडिअखौ जोबजासे स' गाइस नै जों मैयानो मोनफैदों दिल्लीयाव ओमफ्रायहाय जों बेरायाखैमोन स' दिनैबो बेराया जों गामिनिफ्रायसो स्टार्ट खालामगोन दे लोगोफोर गाइस ग्राग्रासो स' गाइस नोंथांमोनाथ' मिथिखादों दिल्लीयाव सहैनायनि नेक्स्ट डे गेमस्रि दैमारिया मा खालामजादोंमोन माने हेयार एक्सटेनसन खालामनायखौ रिपेयारिं खालामनो थांदोंमोन स' बेयावनो जोङो थांबाय थादों स' लोगोफोर नोंथांमोननोबो बेखौनो देखायनो भिडिअ लादों आरो आंबो स' लोगोफोर नायलांदों होमबा भिडिअखौ
आरो फैदेरबायसो भिडिअ'आवहाय जों जानो थाखाय सिगां दे गोसोम गोसोम एथ' गोसोम चक्लेट 40 नहीं नहीं ये रोड है पे ना माने 475 ना ओ नंगे आप देख सकते हैं हम कितने मोटे हैं। बुरी बाहर ओके ये भी मोटी है। नहीं मैं बिल्कुल स्लिम हूँ मैं बहुत स्लिम हूँ पेट अंदर मत कर, बाहर कर। तो इतना फिट है मैंने अंदर किया हुआ है पेट। तो थैंक यू सो मच जल्दी कर वो ना मेरे अंदर बाहर करना करवाने के लिए थैंक यू डार्लिंग। मैंने अंदर रखा।